हादरसायाव बर' बिजोंनि फरायसालि जोबस्रांनायनि लामायाव गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालि बन्द जागासिनो दं। उदालगुरिनि सरू बेंग्रा गुदि फरायसालिया जोबस्रांनायनि लामायाव फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालि बन्द जादों। बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांजोबसिगोन नामा? हादरसायाव गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालि बन्द जानायखौ नुनो मोनगासिनो। फिन उदालगुरि जिल्लानि कबिराली हालामाव थानाय सरू बेंग्रा गामिनि गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालि जोबस्रांनायनि लामायाव। थांनाय 1977 मायथाइयावनो गायसंजानाय गुदि फरायसालियाव दायो साब्रैल' फरायसाफोर दंसै। फैगौ बोसोराव बेनिनो सानै फरायसाया बारगलांनायनि उनावनो बे फरायसालिया बन्द जागोन। जाउनाव जिंगायाव गोग्लैदों फरायसालिनि फोरोंगिरि ओनसोलनि रायजोफोरा। गोबां नाजानायनि गेजेरजों सरकारनिफ्राय बिनानै मोननाय बर' बिजोंनि गुदि फरायसालि बन्द जानो थांगासिनो। बेखौ लानानै गामिनि सांग्रां सुबुंफोरा सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसि खुंथाइ माहारियारि आफादजों लोगोसे राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ बे बर' बिजोंनि गुदि फरायसालिखौ फोथांना लाखिनो थाखाय राहा लानो खावलायहरदों। बेबस्था गैयैयाव बेबायदि जानो नागिरदों होननानै आं सान्दों। बेहेखे जोंनि गेजेराव बेबायदि बेबस्था लाथावना माबा दङ, जेरै बर' साहित्य सभा, आबसु बिथांमोना बेहेखे बेबस्था लानांगौ। गामिफ्राव गिदिंनानै बे स्कुलखौ फोथांना लाखिनो कारणे बेबस्थाफोरखौ लानोब्ला थांनानै थागोन। आरो मोनसेया जाबाय जाहा स्कुलाव जिथुनाखि फोरोंगिरि खम, बे फोरोंगिरि खमखायनो गोबां मानसिया इंलिस मिडियाम गुबुन गुबुन फरायसालियाव लांदों गथ'फोरखौ। बेवहाय बेखौ गोख्रोङै बेबस्था लानांगौ आरो स्कुलखौ जोंखौ फोथांनानै लाखिनांगौ। बे स्कुलफोरखौ सरकारि जिथुनाखि अनुस्थान बेखौ फोथांना लाखिनो बर' साहित्य बा। दुखुनि बाथ्राया बेसोदि कबिराली हालामाव थानाय गासै बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा बोसोरनैनि गेजेराव जोबस्रांसिगोन। जोबस्रांनायनि सिगां फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो राहा लानो खावलायदों। मख'नो गोनांदि कबिराली ओनसोलाव दासिम थांनाय बोसोरनैयाव गंथाम बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा बन्द जाबाय। फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल आरो फरायसाफोरनि आंखालनि थाखायनो बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांगासिनो। फारसेथिं साखाथियावनो गोबां प्राइभेट फरायसालिफोर फसंनायनि थाखाय आरो बिमा-बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ प्राइभेट फरायसालियाव फरायहोनायनि थाखायनो थाखानाय सरकारि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा जोबस्रांलांगासिनो होनना दुखुनांथावै फोरमायदों सरू बेंग्रा बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरिया। जोंनि माहारियारि आफादफ्रा एसएमसियानो जा, समाजनियानो जा आरो आबसुआनो जा बा थुनलाइ आफादनियानो जा, बिसोरो जेनेरेल मिटिं लिंनानै जुदि समाजावहाय मोनसे बेनि गुमुरखौ बिथङै मिथिना लायोबा जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। जोबथारनायाव जों मोनदों गावनि हारिनि रावखौहाय बाहायनो थाखाय गनायथि मोनदों। अब्ला बेखौहाय जोङो फोथांनानै लाखियाबा जोङो बै आगोलनि कन्डिसनाव थांफिनगोन। आं फैनाय समाव गंसेबो बे कबिराली हालामाव प्राइभेट स्कुल गैयामोन। नाथाय दा इंलिस गंबा जाबायमोन इंलिस स्कुलानो। दायो थाङै थुङै गंनै ना गंथाम दंबावो प्राइभेट स्कुलफ्रा। दा जोंनि रुल बायदिब्ला 1 किल'मिटाराव गंसे स्कुल जानांगौ। नाथाय खाथि खाला गंबा 6टा स्कुल जाबायबा ओरैनो 500 मिटारसोनि खाथियावनो स्कुल जादों। बे मोनसे जाहोन। साननो गोनां बाथ्राया बेसोदि गंसेनि उनाव गंसे बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांगासिनो थानायखौ नुनानैबो सरकार, बर' माहारियारि आफादफोरा बेनि सायाव जेबो राहा लायैखौ नुनो मोनदों। सानसुमै मेलेमजिबिफोरनि खुगायाव खोनायो गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फरायहोनांगौ, बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ।
नाथाय सोंथि बेरखाङो सानसुमै मेलेमजिबिफोरा खुगायावल' बुङो नामा? बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो राहा लायाखै नामा? दा बाथ्राया जाबाय बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांनायनि दाया सोरनि? सरकार, बिमा बिफा, माहारियारि आफाद, सानसुमै मेलेमजिबि। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो सरकार, माहारियारि आफाद, राजखान्थिगिरि, मेलेमजिबि, सानसुमैफोरा मा राहा लागोन बेयो समासो फोरमायसिगोन। उदालगुरिनिफ्राय खौरांगिरि उपेन दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।